बुंनाय बायदिनो खामानिखौ मावमारनो सानबाय मबाइलखौ दैयाव सोमगोन होननानै आङो फेसबुक वाट्सएपआव भइस होना होदोंमोन ना आङो फाइनालि आं दिनै मबाइलखौ दैयाव सोमनो सानबाय वाटार टेस्ट खालामनोसै आं खेबसे दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा नायलांबाय था ना गासैखौबो आरो आंनि भिडिअखौ जाय नायदो बेनो शेयार खालाम हा ओमफ्राय आरो माथो बुंबावनो लागा दोङो भिडिअआ आरो इन्सि जासिगोन दैयाव सोमनाय खिथिगोन नंगौना नङा आरो मियाबो भइसआव मानसिफोरा गोनो गोथो जाबाय थायोना बाथ्राखौल' बुंनो हायो सोमनो मानो खिथियाखै दिनैखौ लागै साननो नायनाखायनो आं दिनै फाइनालि सोमनानै नोंथांमोननो दिन्थिनो सानदों बर' नोंथांमोन नायलांबाय था भिडिअखौ आंना गासैबो मोजां मोनोबा लाइक शेयार खालाम आरो साबस्क्राइब आरो भिडिअखौ हाजासिम आंनो कमेन्टआव फोरमायहर माबायदि नुदो गासैबो मा गोसोनि आरो मा सानदों बेखौ फोरमायहरबा जाबाय आरो नोंथांमोना आंनि मबाइलखौ मिथिफेराखैबा बुंनानै होनोसै आङो आंनि मबाइला जाबाय IQ7 ओमफ्राय आरो IQ7 जाबाय आंनि IQ7नि मडेला आरो दस्रा दंबावो इनसाय बेलेग मडेल दंबावो IQ7आनो आरो ना मडेलानो बेनो थेवबो इनि मडेला नैबे नै जिं थि बेलेग कालार दङब्ला बे IQ7आ बारा स्मार्ट नङा आरोना स्ट'रफोराबो खम रेमा 8GBआनोल' ओमफ्राय 3+ ओमफ्राय नै जाबाय 8GB रेम 4+ ओमफ्राय आरो रेमा 8GB रेम 256 आं नोंथांमोननो दा इ मबाइलखौ दैयाव सोमनानै दिन्थिनो सानदों आरोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालाम गासैनिबो फोसावजोबो आरोना बाय भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिबा बिथाङा सोमनानै खिथिगोन मा रखम जायो मा रखम जाया बिथाङासो मिथिसिगोन आं मिथियाखै बेखौ बिथांनिसो मबाइल आं दा आंखौ जगाल हिसाबै लाना फैदो आं दा दङ आरो इयाव नायलांबाय थादो बियो मबाइलखौ सोमनायदो नाय दैयाथ' फुलानो जाबाय बा जायफोरा नायनो होनना बुंदोंमोन बे दिनै 1 मिनिट अनलि 1 मिनिट जाबाय सिङाव तारमाने टाचा जानो नागिरा अनलि सिगांबाल' जागोन टाचा तारमाने सिङाव जाया आच्छा भेरि गुड हो गया जाबाय दा जाबाय दोनबावनांगो जाथ'बाय दे 1 मिनिटआथ' 1 मिनिट दंमोन 1 मिनिट जाथाखै आधा 30 सेकेन्डसोल' थांबाय बा नाय दैखौ दैयाव सोमजोबना दोनबाय नाय मबाइल गंसेखौ बा जाबाय दा नाय थिगासै बिथांनि मबाइल लाइक शेयार खालाम हांखिसे दैयाव सोमजोब्बाय नाय थिगासै दे फालिदो एसे हगारनानै दिन्थिदोन हा बा कभारखौबो बख'लायनानै सोमहरलायबाय नाय नोंथांमोना नायनो मियानिफ्राय दाखालिनिफ्राय खिथाहरबाय थानायखाय आङो सोंनाय जाबाय दिनै नोंथांमोननि सिगाङावनो आरोना माबायाव सिम बक्सआव दैया नाबाखै सिम बक्सआव दैया नाबाखै नाय नोंबो नाय खेबसे हाबाखै नागौथ' हाबमाराखै सिम बक्सआव दै नाबाखै फाइनालि गाइस आङो भिडिअखौ खालामनो होननानै खामारबाय मबाइलानो इनो IQ7 आं मडेलखौथ' खिथाखादों सिगांनो बेनो आरो दा नै जेबो जायाखै आरो फिंगारफोरखौ नायना ला नैबे आंनि फिंगार अरदो ना आरो गाननि साउन्डफोरखौ नायना ला खेबसे बरिया दख' थिगानो गासैबो थिगानो बाय